फोरमायगोन? जोंथ' सानबानि हाबाफारि। सानबानि हाबाफारि। सानबानि हाबाफारि। नाथाय कर'ना भाइरासनि सोमोन्दै। कभिड प्रट'कलनि नियम निति मानिनानै जोङो दिनै सालायबाय। दिनै जोंहा माने আপনাर बिजय दशमीमोन, जोबोद मोजाङै थांबाय। रायजो राजाफ्रा जोबोद जोंखौ खवारि होदो आरो गासैबो जोङो नियम निति मानिनानै दिनै जोङो बेखौ मावफुंनाय जाबाय आरो मा। बे खुंनाया बेसेबां बोसोरनिफ्राय सोलिबोदों होननानै बुंदों? बेथ' दिनै 69 years, 69, 69 बोसोर जाबाय। 69 बोसोर फैयै फैयै जेब्ला जोङो 69 बोसोराव आरो। नाथाय बिनि गेजेरजों मा फोरमायगोन रायजोफोरनिसिम? दा बिनि गेजेरजों जोंनि जाति माहारि, भाषा धर्म निर्बिखेखे गासैबो जों जे जयै मोनसे मिलन भुमि हिसाबै जोङो रुपहियाव जोङो बेखौ बजायना लाखिदो, बेनो जोंखौ फोरमायो आरो गासैबो जोङो हारसा, बर', बांगालि, नेपालि, सावथाल गासैबो हारियानो जोङो बेवहाय जोङो ज' जानानै दासिमबो जोंनि माहारियारि जिथु माने माबा बेखौ जोङो बजायना लाखिदो। नाथाय जों बोसोरफ्रोमबो नुबोनो मोन्दों, फुजा खुंनायनि मुङाव गोबां बिदिनो जुवा जौ बायदिसिनानि गफबनायखौ जों नाय, जोंनियावथ' जुवा जाया, जोंनियाव जुवा जाया। जुवा होननाया जोंनाव गैया। नाथाय जौ लोंनाया गोदान जिथु जेनेरेसन बिथांमोना लोङो, बेखौ जोङो मानिनांगोन। खिन्थु तथाबियाव प्रखाखननि हेफाजाबै जोङो कन्ट्रल खालामदो जिमान हायो, खिन्थु जोंनाव जुवा जाया। जोङो बेखौनो सानो जे जिहेथु जौ माने जुवा आरो ड्राग्स बिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ, नङाबा बिथांमोननि जिबना इन फिउचार मोजां जानाय नङा, बेखौनो जों सानो। गतिके बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, गोरोबना थानांगौ आरो बेखौ जों। পূজাৰ কমিটিয়ে আজি আমাৰ বিজয়া দশমীত আমি আমাৰ দেৱীটো 3:30 বজাত বিসৰ্জন দিছোঁ। আমাৰ ৰূপহী ৰিভাৰত আমি আমাৰ যিটো শ্ৰী শ্ৰী মা দুৰ্গা দেৱীৰ মূৰ্তি আছিলে, এইটো 3:30 বজাত আমি বিসৰ্জন দিছোঁ। তিনিদিনৰ অন্তত দেৱীক আজি বিসৰ্জন দিছে আপোনালোকে। এক উৎসৱমুখৰ পৰিৱেশ, অনুভৱ কেনেকুৱা? অনুভৱ আমি এইটোৱে ক'ব পাৰোঁ, আমাৰ ৰূপহী আঞ্চলিকৰ যিটো সমাজ আছে, ৰাইজ আছে, তেওঁলোকে আমাৰ দুৰ্গা পূজা কমিটিলৈ বহুত সঁহাৰি দিছে। গতিকে সেইটো সঁহাৰিটো আমি, ৰাইজৰ সঁহাৰিটো আমি কেতিয়াও নাপাৰোঁ। তেওঁলোকৰ সঁহাৰিতে আমি দুৰ্গা পূজাটো আজি বিসৰ্জন দিছোঁ।